गिबि गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। लोगोसे स्पेशली आंनि इउट्युब फेमिलि मानगोनां सारमोन, मानगोनां आदा आब' फंबाय बिनानावमोननिसिम मोनसे मेसेज। बे मेसेजआनो जाहैबाय मा, थांनाय बावैसो सान सिगाङावहाय आंनि फेसबुक पेजखौ सोरबा सिनाय मोनै पार्सना माने हेक खालामदोंमोन आरो बे समाव मबाइला आंनि आखायाव दंमोन। मबाइलाव SMS फैयो, नोंनि फेसबुक प्रफाइला, फेसबुक पेजआ हेक जाबाय होननानै। आंबो शक जाबाय। बेनिफ्राय फेसबुकखौ अपेन खालामबा मेन प्रफाइलाव फेसबुकआ हेक जाबाय होननानै लिरनाय फैबाय। अपेन खालामजाला। बेनिफ्राय बे पेजजों आंनि जिमेल आइडिखौ आङो लिंक खालामनानै दोनखानाय जादोंमोन। जिमेल आइडियावबो SMS फैबाय, नोंनि पेजखौ सोरबा सिनाय मोनै पार्सना हेक खालामनो नाजागासिनो दङ। बेनिफ्राय बे जिमेलाव मोननै अपसन हरदों। बे अपसननि थ्रुयै आंबो लोगो लोगो थांनानै आंनि बे पेजखौ आङो रिकभार खालामफिननानै लानो हादों रायजो राजा नोंथांमोन। दा फार्स्ट अफ अल बेफोरबायदि बिथिङा थांनाय समाव मालाबाबो जाफेराखैमोन। दिनै इउट्युब चेनेलनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ लाबोनायनि गेजेरजों दिनै नोजोराव गोलैबाय, जायनि थाखाय फार्स्ट टाइम जाय मानसिफोरा आंनि फेसबुक पेजखौ हेक खालामनानै एन्टि ससियेल माखासे खामानिफोरखौ आंनि पेजनि गेजेरजों मावनो नाजाबोदोंमोन, बैसोरनि नाजानाय थांखिखौ आं मालाबाबो जाफुंहोनाय नङा। लोगोसे फार्स्ट अफ अल बिथांमोना आंखौ मोजाङै सिनायना ला, आं मानसिया सोर आरो माबायदि सिस्टेमनि मानसि। आरो जाय मानसिफोरा आंखौ नोजोर होनानै आंनि फेसबुक पेज, फेसबुक प्रफाइलखौ टारगेट खालामदों, बै मानसिफोरा अलरेडि पलिटिकेलजों इनभल्भ थानायखौ एसेब्लाबो हमदांनो हादों दिनैनि बे समाव। आरो बैफोरबायदि सिस्टेमनि मानसिफोरा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि इलिगेलि खामानिफोरखौ मावनो थाखाय जुदि नाजालांबाय थायोब्ला, जुदि थारैनो स्पटआव फोरमान मोननाय जायोब्ला डाइरेक्ट देखागोन, सिदा बाथ्राखा। आरो बेफोरबायदि सुबुङा जोंनि बर' माहारिनि गेजेराव थाबाय थायोब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेब्लाबो माने दुंहाव थासारिया जोबनो रोंनाय नङा, दुंहाव थासारिया सोमजिबाय थागोन, सिदा बाथ्राखा। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, पलिटिकेल फिल्डआव आगान होदोंबा पलिटिकेलि दान्थे बिदान्थेया जाखायो। बे पलिटिकेलि दान्थे बिदान्थेखौ नोंहा नोंनि बे खर' ब्रेनाव कन्ट्रल खालामनो हायाब्ला पलिटिकेल फिल्डनिफ्राय गोजान जानानै गावबा गाव न'आव आबाद मावनानै जायखिजाया मोजां खामानि मावनानै स्रि स्राय संसार जानानै थाबाय था, सिदा बाथ्राखा। आं रावखौबो केयार खालामा, खिन्थु बियो EMआनो जा, बियो CMआनो जा, बा जायखिजाया मन्त्रि मिनिस्टारानो जा, आं रावखौबो केयार खालामा। आरो रावनिबो आङो गोरोन्थि खामानि मावनो थाखाय, गोरोन्थि बाथ्रा बुंनो थाखाय आरो आंखौबो गोरोन्थि नोजोरजों दानायखा, सिदा बाथ्राखा। लोगोसे बे आंनि फेसबुक पेजनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं होनानै दोननाय जाबाय। नोंथांमोना अननानै लिंकआव थांनानै आंनि पेजखौ लाइक आरो फल' खालामहैदो। साफ्रोमबो लिडारखौ जेरैबायदि सनमान होनांगौ सनमान होलांबाय थागोन। सोरबा लिडारनि गोरोन्थिखौ नायनानै सिरि थानाय जानाय नङा दै, सिदा बुंखाबाय आङो, मिथिखा। गोरोन्थिया गोरोन्थियानो, बेवहाय आंनि नोंनि जेबो बाथ्रा गैया। दिनै आंनि जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंनि गोरोन्थिनि थाखाय आंबो निमाहा बिखानांगोन। आरो सोरबा लिडारा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बे लिडाराबो गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिखानांगोन। आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों पार्सनेलि मेटार खालामनानै सोंखारिलायनाय, धमकि हरलायनाय, बेफोरबायदि खामानिखौ जेन फैबाय थानाय समाव जोङो नुनो मोननाङा। आरामै आराम जोंनि न'खरनि जा पलिटिकेल सिस्टेम, बे न'खरनि पलिटिकेल सिस्टेमखौ पलिटिकेलि डिबेटनि गेजेरजों पलिटिक्सनि बाथ्रा पलिटिक्सआवनो दोननानै स्रि स्राय आरामसे गोजोनै समफोरखौ बाबेन होलांनो नाजा। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय मोनफ्रोमबो BTC बिसायख'थिनि सिगां सिगां एसेब्लाबो इलिगेलि सोरखौबा एथुबाय थानानै बैखौसो दायनिगिरि खालामनो नाजानाय माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनबाय थायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मोननाय माखासे बिबानगिरिफोरा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' माहारिनि बिखायाव गालांनाय सानस्रि आरो सोदोमस्रिखौ मानहानि लासिं सिं खालामगासिनो दङ, मिस इउज खालामगासिनो दङ, जायफोरनि थाखायनो दिनैयो एबसुनि गोथार महर मुस्रिया गोसोम दागो नांगासिनो दङ। आरो बैफोरबायदि माखासे बिबानगिरिफोरनि थाखायनो दिनैयो थोंजोङै जोंनि बर' माहारिनि बिखायाव ओरैबायदि बर' फिसा जोनोम जाबाय, थोंजोङै एबसुखौ टारगेट खालामनानै रायनो हानाय गोहोखौ मोनबाय। मानो मोनदों आरो मानि थाखाय रायनांगौ बायथ' जानानै फैदों? दिनै नंगौ
बे बाथ्राया सैथो जायनि थाखाय जों नुदों मावदों बैसोरो मावनायनि थाखाय टारगेट खालामनानै दिनै एबसुफोरा बेफोरबायदि टारगेट खालामनानै बुंजानांगौ बायथ' जानानै फैबाय आरो नंगौबो बे बाथ्राया दिनै बास्तब गोथां महरै दिनै आबुं सावगारिखौ जोङो मोनदांथिनो हादों। दिनै बे माहारियारि आफाद एबसुनि बिबानखौ लानानै बिबानाव थानानै सोरबा बर' फिसाफोरखौ फैबाय थानाय समाव होसोनाय जागोन होसोनांगौ बेफोरबायदि धमकी होनो हानाय गोहोखौ नोंनो सोर होदों हा बे माहारियारि आफाद एबसुआ नोंनि नोमा नोंफानि गालांनाय सम्पति नङा बियो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ लानानै बानायनानै होनाय दानानै होनाय बे मोनसे माहारियारि आफादसो मिथिबाय। एबसुनि मावनांगौ गुबै थांखिफोरा मा जोंनि बर' माहारिनि बिखायाव बर' माहारिनि गेजेराव माबाफोर गाज्रि थासारिफोरा सोमजियोब्ला बेखौ फोसाबलांनाय लोगोसे बिमा रावजों सोलोंथाइ होनायखौ गोजौनिफ्राय गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय आरो जोंनि मोनफ्रोमबो बर' माहारिनि बिथिंखौ नोजोर लाखिनानै मोनसे दिदोमथि मोनसे समान लामाजों दावगाहोलांनायनि माखासे थांखिफोरखौ लानानै बे माहारियारि आफाद एबसुखौ दानानै होनाय जादों। बे माहारियारि आफाद एबसुखौ सोरबा बर' फिसाखौ होसोनांगौ होसोनाय जागोन बेफोरबायदि धमकी होनो थाखाय दानाय जायाखै दै। बे माहारियारि आफादनि बिबानाव जुदि दंब्ला माहारियारि आफादनि जाखिनि संबिधान सानस्रि सोदोमस्रि बैनि गेजेराव थानानै बाथ्राफोरखौ बुं लोगोसे बे माहारियारि आफादा जोंनि बर' फिसाफोरखौ गावसा होनायनि थांखि दाना होनाय जायाखै मिथिबाय। धमकी होनो हानाय बेफोरबायदि मोन्थाय गैया बर' फिसानि सायाव बे माहारियारि आफादनि बिबानाव थानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव माबाफोर जुदि इलिगेलि खामानि जादोंब्ला सोरबा लिडारा बा सोरबा दैदेनगिरिया बा सोरबा बर' फिसाया माबाफोर जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बे बाथ्राया नंगौना नङा बेनि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा जुदि सैथो नङाब्ला जुदि नंखाय बाथ्राब्ला बेखौ जोंनि समाजनि गेजेराव लानानै मोनसे निमाहा बिनायनि मोनसे समान थाखोनि बिजिरनायनि गेजेरजों सल्भ खालामना होनांगौसो। नाथाय बेनि एगेन्स्टआव बैखौ माहारियारि आफादनि बिबानाव थानानै धमकी होग्रा होसोनांगौनि बाथ्रा बुंग्रा सोर नंलाय सोर मोन्थाय होदों नोंखौ हा बेफोरबायदि बाथ्रा बुंनो सोर मोन्थाय होदों हा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद आरो बे माहारियारि आफादखौ जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर लाखिनानै नोजोर होलांबाय थानो थाखाय दानानै होनाय जाखादों आरो दिनै बे आफादनि बिबानाव थानानै मानगोनां दिपेन बर' बिथाङा बिजेपिनो सोरबा सयखियानो भट होनो बिथोन होदों जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनो गुबुन हारिनि आखायावसो जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा थांनाय मोनसे समाव भट थुनो गासैबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ अर्डार होदों बिथोन होदोंमोन खावलायदोंमोन। बेसे दुखुनि बाथ्रा बेसे लासिंसिं बाथ्रा मोनसे माहारियारि आफादनि सासे आफादगिरि जानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय बे गुबुन हारिनो भट थुनो खावलायनाया बेसेबां जुक्तिनि बाथ्रा जानानै फैखो रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय एसे गोथौ गोसोजों साननानै नाय। अब्ला थांनाय 2027 जानुवारिनि बिटिआर पिस एकर्डआ बे बिजेपि पार्टीनो भट थुनो थाखायसो बे एकर्डखौ खालामनानै लाबोनाय जादोंमोन नामा हो जों बेफोरबायदि बुंजायो दिनैनि बे समाव जायनि थाखाय जोङो बेफोरबायदि नुथायखौ जों नुनो मोनबाय आरो जेरावनोखि 17 इयार्स जेब्ला मानगोनां हाग्रामा महिला सारा बिटिसि सालायबोबाय थादोंमोन रावबो पलिटिकल पार्टीया बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव गोहोम खोख्लैनो हायाखै जायनि थाखाय बेफोरबायदि एंगेलजों जों नायनो थाङोब्ला दिनै बिजेपि बायदि मोनसे पलिटिकल पार्टीया बिटिसिआव जागायजेननायावनो 9टा सिटखौ देरहानानै जायगा आवग्रिना लानो हादोंमोन। दिनै साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनजों बिएसि बिटिसि बिटिआरखौ जों सोरजिनानै लाना फैनो हाबाय आरो स्पेसियेलि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों गभर्नमेन्ट रुलिं खालामनायखौ जोङो मोनजेननो हाबाय। बेनि गेजेरजों दिनै फैयै फैयै बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ दिनै एसे गाबोन एसे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांलांनो थाखाय जोंनि हारिनिफ्राय गोबां लिडारफ्रा दिनै पलिटिकल फिल्डआव स्टेन्ड जाफैबाय। नाथाय बैसोरनि माखासे पलिटिकल लिडारफ्रा दिनै बै गुबुन हारिनि पलिटिकल लिडारनि सिफि सिङाव थानानै खिबु उनाव थानानै जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौसो फाननानै बिसोर गावबा गावनि पकेटाव मा बेनिफिट्स
मुलाम्फा लागासिनो दङ अब्ला बेफोरबायदि लिडारफोरा जोंनि हारिनि गेजेराव जुदि बे पलिटिकेल सिस्टेमाव थाबाय थायोब्ला जोंनि हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोर जायफोर प्रब्लेम इस्युफोरा बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो सुस्रांनानै लाथारनांगौ बैफोर प्रब्लेम इस्युफोरखौ जों सुस्रांनानै लानो हागोन ना रायजो राजा नोंथांमोन जों मालाबाबो हानाय नङा जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ गोसो बायदि खामानि मावनो हाया दिनै स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टारा सोरबा मिनिस्टारा बाथ्रा बुंब्लासो अर्डार हरब्लासो बिथोन होब्लासो दिनै जोंनि बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंनो हायो दिनै बिटिसिआ जोंनि न'खर आरो बे जोंनि न'खराव मा नांगौ मा नाङा मानि आंखाल बे जोंनि न'खरखौ दैदेनग्रा दैदेनगिरियासो ए टु जेड नोजोर होनानै सल्व खालामलांनो नाजानांगौ बे जोंनि न'खरनि नांगौ मुवा बेसादफोरखौ लानानै मावनांगौ खामानिफोरखौ लानानै दिनै सोरबा गुबुन हारिनि लिडारनावसो पारमिसन साजेसन लानानै जोंनि न'खरखौ सलायलांबाय थानांगौब्ला अब्ला जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनाव जोंनि बे पलिटिकेल सिस्टेमनि बिटिसिनि न'खरा माबायदि थासारियाव फैगोन रायजो राजा नोंथांमोन हा दिनै पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै गुबुन हारिजों पलिटिकेलि डमिनेट खालामजानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनि न'खरखौ बेफोरबायदि गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै सालायलांहोजाबाय थानाय सिनेमा हा जेब्ला समालागै जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनो हायागौ मानि बेफोरबायदिनो गुबुन हारिनि प्लेन पलिसिजों जोङो गादब जाबाय थानांगोन आरो जोंनि हारिनि सोर लिडारनि थ्रयै गुबुन हारिनि लिडारा जोंनि सिस्टेमखौ गादबनो लामा मोनदों बै लिडारखौबो जों नोजोर होनांगोन दिनै 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ सालायबोदों बिथांनि दैदेननाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि आखायाव मोननाय जा पलिटिकेल पावार बिटिसि बिटिएडि एरियाखौ लानानै बे गावनि एरियायाव बे पावारखौ बिथाङा बाहायबोदों आरो बिथांनि बै समाव रावबो स्टेटनि सेन्ट्रेलनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हायाखैमोन जायनि थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ पलिटिकेलि गोबां रोखोमनि नाख्रेबबोनो नाजाबोबाय थादोंमोन आरो बै गुबुन हारिनि डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा दिनै जोंनि हारिनि माखासे गोरलै गोसोनि लुबैसुला लिडारफोरखौ टारगेट खालामनानै केपचार खालामनानै बिसोरो लालस खालामदों रां रुफानि लालस खालामनानै बिसोरनि गोसोखौ बोलि होदों आरो बैसोरनि थ्रयै दिनै बिसोरो गमामायैनो थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय एसेब्लाबो चान्स मोनदों रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा दा फैबाय थानाय समाव जाय जोंनि हारिनि लिडारनि थ्रयै गुबुन हारिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बाथ्रा बुंनो अर्डार होनो मोनथायखौ मोनदों बै जोंनि हारिनि लिडारखौ सापर्ट खालामनांगौना खालामनाङा रायजो राजा नोंथांमोनानो मोजाङै बिजिरदो जोंनि समाजखौ जोंनि माहारिखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे आगानसे दावगाहोलांनो जुदि सानदोंब्ला फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव मोजां लिडारखौ सायख'खा नङाब्ला ओरैबायदि भुगिनांगोन गोसोआव लाखिखा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि